जोंखौ जोबथेसालियाव हरनायनि मेन कालप्रिटआ सोर बेखौ जों दिनै जेबो बुङाखै। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो बेजों लोगोसेनो मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो चेनेलखौ जुदि अनसायदोंबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो। आंहा जेबो गिनांगौ गैया, नाथाय जायफोर बिथांमोनहा नंखाय दायनि थाखाय आंखौ जोबथेसालियाव हरदों बै बिथांमोननि गिनांगौ समा खाथिसै। मैया क'क्राझार सेसन कर्टआव नुजाथिखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिक्रम दैमारिया बे खोथाखौ बुंदों आरो बेजों लोगोसे बिथाङा गोबां बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' हारिया बेसेबां खैफोदाव थांगासिनो दं बा बेसेबां रैखाथि मोनगासिनो दं बेनि सोमोन्दैबो एसे फोरमायदों। नाथाय बिथाङा खुला खोथाखौ बुङाखै। जेब्ला सम जागोन अब्ला बिथाङा गासैबो खोथाखौ फोरमायगोन होननानै बिथाङा बुंदों। बिदिब्ला बिथांनि बे मोनसे दुखु गोनां बिबुंथिखौ एसे खोनासं दिनै। दिनै अक्ट'बरनि 9 तारिख जोंनि बिसारनि दिन दङमोन, किन्तु जों एटेन्डल' जानांदों। फैदोंना फैयाखै बेखौल' नायदों, जेबो गैया। जों सानदोंमोन दिनै माबा मोनसे जागोन, नाथाय इयुन समफोराव आरोबाव बिदिनो बिसाराव फैबावनांनायनि मोनसे पर्यायाव थाहैबाय। दिनै बा आंल' नङा, आंजों आरो सानै बेक्ति दंबावो, हितेश सार आरो दावराव देख्रेब सार। जोंखौ जोबथेसालियाव हरनायनि मेन कालप्रिटआ सोर बेखौ जों दिनै जेबो बुङाखै। नाथाय आं बेखौल' बुंगोन, आंनि निउसखौ, आंनि प्रेस मिटखौ, आंनि संफोरखौ, भिडिअफोरखौ बा पेट्रियटिक सं एलबामफोरखौ सोर एडिसनेल एसपिनो सोर हरो बेफोरखौ आं सम्पूर्ण मिथिगौ। वाट्सएपआव सोर हरो बेफोरखौ आं सम्पूर्ण मिथिगौ। नाथाय मोनसे मोजां सम दङ, बै समा सफैब्ला गासिखौबो बुंनाय जागोन। नाथाय आं बिदिनो दंथ'यो। गाज्रिनि बदलै आं गाज्रि राव होनना बुंनो गोसो गैया। माने नोङो गाज्रिजों दाजेन, नाथाय गाज्रिखौ मोजांजों फेजेन, आंनियाव बे मटिभ दङ। बेनिखायनो आं दिनै जेबो बुंथ'वाखै। आंनि बिसाराथ' दा सोलिबाय थादों, जोबनोसै, बारा गोबाव सम गैला, बोसोरसे बोसोरनै। नाथाय बिथांमोननि बिसारा दासिमबो जुरिजेनाखै। बिनिखायनो आंहा गिनांगौ जेबो गैया। आं दिनै नोंथांमोनजों बेखौ बुङो। दानि इउपिपिएल सरकारा रायजोनि सिगाङाव बुंबाय थायो, माने जौगागासिनो दं आरो गोजोन सान्थि जाबाय होननानै बुंगासिनो दं। दा नोंथाङा बिनि बिषय मा बुङो? दिनै बिनि राइट एन्सारखौ दिनै आं होब्ला दुखु मोनगोन, नङा होमबा? आं होब्ला दुखु मोनगोन, रायजो राजाया होगोन। दिनै रायजोआ संकसनिफ्राय सदियासिम दिनै खुसि ना अखुसि बेखौ रायजोआ मिथिगोन। थांनाय साननैसोनि आगोल रंजादों, मोसादों, दल दामदों, खेराइ मोसादों, मानसिफोरनि मेगनाव गोजोननि मोदै। नाथाय एक्सुवेल पिक्सारा मा जानानै दंमार' बिनि फाइनाल पिक्सारखौ नुनो थांगासिनो दङ। नाथाय आं दिनै बुङो, बेफोरबायदि गाज्रि समा जोंनि बे बर' रायजो राजानि गेजेराव दा फैथों। सैथोआ मा आरो बेसेबां डेभेलप जादों, बर' रायजो राजाया बेसेबां सेक्युर्डआव दंमारो आरो एक्सुवेल दिनै रुलिं गभर्नमेन्टनि मावनांगौ खामानिया मा आरो दिनै आसाम सरकारा जोंखौ मा खालामनो नागिरदों, बिनि राइट डिसिसना आरो राइट एन्सारा फैनो आरो बारा गोबाव सम गैला। बिनिखायनो आं दिनै बुंदों, आंहा गिनांगौ जेबो गैया। जायफ्रा दिनै गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना रायजोनि थाखाय मा मावमारदों, बिथांमोननि पिक्सारा नुजानो आरो बारा गोबाव सम गैला। बेखौनो आं बुंदों, डेभेलप जादोंना जायाखै आं बुंबा दाय जागोन, रायजोआ बेखौ डिसिसन खालामो। थेंक इउ। बे ससे भिडिअखौ नुनानै निस्सय नोंथांमोना हमनो हाबाय जे बिक्रम दैमारिजों लोगोसे मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सार आरो हितेश बसुमतारी सार, बिथांमोन साथामा सोरनिबा षड़यन्त्रआव निस्सय बुलि जानानै जोबथेसालियाव थांनांदों। अब्ला जोंनि बेबायदि गुबुंले राजनितिकआ जोंनि बर' हारिखौ जौगाथायाव लाबोगोन ना खैफोदाव लाबोगोन? प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। दा
दा बे जानानै थांबाय। गुबुन फारसेथिंजाय BPF हान्जाखौ मोजां मोननानै लोब लोब रायजो राजाफ्रा BPF हान्जायाव जइन जागासिनो दं। मैयाबो भेरगाव ब्लक BPF कमिटिनि बानजायनायाव मोनसे जयनिं सेरेमनि जादोंमोन। बे जयनिं सेरेमनियावबो खमसे खम 1300निबो बारा UPPL आरो BJP खौ लाफानानै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF हान्जायाव जइन जादों। बिदिब्ला बिनि भिडिअखौबो एसे नायदिनि। मोनफ्रोमबो ब्लकआव गुबुन गुबुन पार्टियाव थानाय बिसेसकै UPPL आरो BJPआव खामानि मावनाय बिथांमोननि मानसिफ्रा मोजां गाज्रि राजनितिनि खोथाखौ बुजिनानै दा BPFआव जगदान खालामदों। हाजार हाजार मानसिफ्रा जगदान खालामदों। दिनै नैबे भेरगावआवबो 1300 जनसो UPPL आरो BJP आरो कंग्रेसनिबो समर्थकफ्रा BPFआव जगदान जानो फैदों। दा बिदिनो मोनसे प्रग्राम लादों। बेवहाय जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारिबो फैदों। रायजो राजाफ्रा ग्रोम ग्रोम फैजोबदों। जोबोद मोजां नुदों जे BPFनि जि पलिटिक्स, बे पलिटिक्सआ माने साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो दं। जेबो नांलायनाय जायाखै। बेयो न'खर सिङाव सोरबाया सोरखौबा बोराबदोंबा बे न'खरनि खोथा। इमानुएल मोसाहारिया मोनसे समावहाय BJPआव थांदों। बिथाङा दा फैफिनबाय। गाव हारसिं फैयाखै। BJPआव गावजों खामानि मावफानाय हाजार हाजार BPF समर्थकफोरखौ वार्कारफोरखौ बिथाङा लानानै फैबाय। EM राकेश ब्रह्म आरो बारग' मन्त्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथांमोन सानैनि बाथ्राखौबो खाम्फा बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माबायदि फोरमायदों एसे नायनानै लादो। बिनि खोथायाथ' बेबायदि बयबोथ' मिथिगौ, रायजो राजाया बयबो मिथिगौ मा मा खोथा बुङो, सेन्सलेस खोथा बुङो। दा जों थांबाय गावनि रायजो राजाफ्रा ज' ज' फैनानै जगदान जाफैबाय बेखौ नुनानै हयथ' बिथाङा गोसोआव गाज्रि मोनदों, दुखु मोनदों। आरो बिदिनो दुखु मोननाय आरो गाज्रि मोननायजों बिनि जि डेरिगेटरि वार्ड, बांसिननिफ्राय बांसिन मा डेरिगेटरि वार्ड दङ माने बेफोरखौ बिथाङा बुंनो चन्दन ब्रह्मआ सिरि दंबायो गावनि व्यक्तिगत असुबिदानि थाखाय। शारिरिक भाबैबो हयथ' बिथाङा असुबिदायाव दङ, ओंखारथ'वाखै। जों आसा खालामदों उनाव ओंखारगोन। हाग्रामा महिलारिया सासे बे दलनि आफादगिरि, बे दलखौ जयैनो दादों। हाग्रामा महिलारि हारसिं दायाखै। गतिके सासे माने ज्येष्ठ नेता पार्टिनि बिथाङा सिरि थानायखौ आफादगिरिया एसे बोराबदों। बे गोलावथार भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय जे बिक्रम दैमारि बिथांजों लोगोसे आरोबाव सानै बिथांमोनहा नंखाय दायखौ फाव फान्दाय जानानै जोबथेसालियाव दैथायहरजादों। आरो गुबुन फारसेथिंजाय आथिखालनि जिहेतु सरकार UPPL आरो BJP जथाय सरकार, बे सरकारनि सायाव निस्सय रायजो राजाफ्रा मोनसे आंगायनाय फैबाय। दा बेखौ लानानैनो माने गोबां रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै BPF हान्जानि फारसे फैगासिनो दं। बेजों लोगोसेनो चन्दन ब्रह्म बारग' मन्त्रि बिथांनि सिंनि खोथाखौबो खाम्फा बरगयारी सारा एसे फोरमायना होबाय। जेनाहक दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ, गोजोन्थों। जय बर' हारिनि।